खोथाया जादों जाहैबाय दिनै सासे 15 बोसोरनि गथ' पुलिसाव सुंथामारि बिथाङा दिनै मोनसे हालोदाव दिनै गोबां भुगिनानै दङ। बेनि थाखायनो दिनै आङो बेवहाय जेब्लानाखि आं सिखारनाय सम जादोंमोन, बे समाव बिनिनो गारजेन बिफा बिथाङा दिनै आंखौ लोगो लानानै रायलायबाय, सावरायबाय। रायलायखांनायनि उनाव आं बिथांखौ सोंदों बबे जायगानिमोन आदैया आरो मा खालामो, बबाव थायो। सम्पुर्न खोथाखौ खोन्थाजोबखांनायनि उनाव गोसोआव आं बिराद दुखु मोनदों। दिनै बिथांनि उन सिगां रावबो गैया, खालि गावसोर सानै बिफा आरो गाव आरो फिसा सानैजोंल' थायो। बेबो मालायनि न'आव आरो मालायनि हायाव। दिनै बेफोरबायदिखौ आं खोनानानै आं बिराद दुखु मोनदों। दिनै आङो बिथांखौ बुंदों जे बिनि पुलिसाव सोंखांनानै बिथां फंबाया अबाव दं होननानै खोन्थाबाय, क'क्राझार मेडिकेल कलेजाव दङ होननानै। दिनै आङो आंनि जि सेंग्राफोर टिम्स बिथांमोनखौ लानानै आं दा फैबाय आरो फैनानै नुफैबाय बिथांनि हालोदा बिराद गाज्रि आरो गासै देरफुनाय गथ'। बिनि थाखायनो आङो मोनसे सिन्था धारना खालामबाय जे बिथांखौ हानायखिनि आं सहाय होगोन आरो सहाय होलांगोन। आरो सहाय होनायजोंल' नङा, दिनै बिथांखौ आंल' नङा, दिनै रायजो राजाफ्रा बयबो ओंखारनांगोन गावनि साननानै आरो गावनि फंबाय आरो गावनि फिसा बायदि साननानै दिनै ओंखारबोनांगोन। बे खामानिया सासे आरो सानैनि थाखायल' नङा, हायोब्ला हाजार हाजार मानसियानो दिनै मावनो हायो। मानसि मावनो हायै जेबो गैया। दिनै आङो बेखौनो खावलायनो सानदों, दिनै आं जाखिनि हायो बेखौ आं अनसुंथाइ होनो दिनै आं आवगायदों। खिन्थु दिनै आं रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायदों जे बिथांमोनाबो जाखिनि हायो थाइसे थाइनैब्लाबो बिथांमोनाबो अननानै अनसुंथाइ होदो, जाहाथे बिथांनि जि 15 बोसोर बैसोनि दासो देरफुनाय बे फरायनायाव आरो जौगाथायाव जाहाथे बिथाङा सानसे समाव बेफोरबायदि मोजां खामानियाव फैनानै बा मोजां हामनायखौ मोननानै जाहाथे जाथिनि थाखाय हारिनि थाखाय बिथाङाबो बेबायदि हालोदाव थानायखौ गोसोखांनायनि उनाव जाहाथे बिथाङाबो सासे मानसि सिबियारि, समाज सिबियारि सासे जानो थाङो, बेखौ आं लुबैयो। आरो दिनै बिथाङा बिथांनि फादारा फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा दिनै हाजिरा मावनानै जायो, 400 थाखा हाजिरा। दिनै बिथाङा गावनि फिसालानियावसो बाहायनो ना गावनि जानायखौसो बाहायनो ना गावनि थानायनि थाखायसो बे सिन्था खालामनो। बेनि थाखायनो आं खावलायदों दिनै रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, दिनै आंनि मोखांखौ नायामालानो दिनै इसोरनि मोखांखौ नायनानै बा गथ'नि मोखांखौ नायनानै बा बिसिनि गारजेननि अबस्थाखौ नायनानै जाहाथे बिथांमोनाबो जाखिनि हायो थाइसे थाइनैब्लाबो जाहाथे बिथांमोना सहाय होयो, जाहाथे आंजों लोगोसे बेफोरबायदिखौहाय मोननानै मोजां ट्रिटमेन्ट दिनै लानानै बिथाङा जाहाथे मोजां जागोन होननानै आं सानो। आरो आं मोनसे खावलायबावनाय, दिनै जोङो गोबां जायगायाव दिनै गोबां मानसिया बेरायनाय, दिनै गोबां जायगायाव दिनै बेरायनो थाखाय गारियाव थाव सोनाय, दिनै जानाय लोंनाय बेफोरबायदियाव दिनै जोङो थाखा फैसाखौ अनासारै जों दिनै बाहायो। नाथाय दिनै सासे मानसिनि जिबनखौ बासायनो थाखाय जों दिनै थाइसे थाइनै थाखाखौ जों मानि थाखाय होनो हाया? बेखौ आङो दिनै रायजो राजानि सिगाङाव आं बेखौ सोङो। दिनै 500 थाखाया जोंनि थाखाय गिदिर नङा। बबावबा क'क्राझारनि बा बङाइगाव थाङोब्ला जोङो गारियाव 500 थाखा, 1000 थाखानि दिनै जों थाव सोनानै थाङो। दिनै सासे मानसिनि जिबनखौ बासायनो थाखाय 500, 1000 थाखा बा थाइसे थाइनैखौ जों मानो होनो हाया? बेखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालाम। दिनै बिथां जाय मानसिनि न'खराव बे समायसाया जादों बिथाङासो मिथिगौ। आंबो बुंनो हाया जे आंनि न'खराव आं बे समायसाया जाया। दिनै सोरबायाबो बुंनो हाया जे बे समायसाया आंनि न'खराव जाया। मालाबानि समाव दिनै आंबो सोरबा रायजो राजाखौ बा सोरबा गिदिर गोलावफोरनि आथिं दैनायहैनांगौ जानानै फैगोन। दिनै आं बेफोरबायदि खामानिखौ दिनै आङो मावनो गोसो जायो आरो मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। बेखौ आं मानि थाखाय मावो बुंनो थाङोब्ला गोबां दङ, गोबां सल'बाथा बायदि दिनै दङ। दिनै आङो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखायो, दिनै आङो गोबां समनिफ्रायनो आङो 14-15 बोसोरनिफ्राय आं गोबां खस्थ'आव आं देरबोनाय मानसि। दिनै आङो गोजौ थाखोनिफ्राय आं जोनोम मोननायमोनब्ला, गोजौ थाखोनिफ्राय आङो जुदि उजिनायमोनब्ला दिनै आङो बेफोरबायदि गैयै मानसिनि अबस्थाखौ बा गैयै मानसिखौ आं सहाय होनो आं माब्लाबाबो गोसो जानाय नङामोन। दिनै आङो गैयै अबस्थानिफ्राय आं जोनोम मोननाय ओरैबायदि खुसिसो मोनदों, जाहाथे आङो बै गैयै मानसिफोरनि जि समायसा जानाय बा गैयै मानसिफोरनि प्रब्लेमाव गोलैनाय, बे प्रब्लेमाव गोलैनायखौ दिनै आं सहाय होनो थाखाय आं दिनै गोसो जानो हादों। दिनै आङो गैयै न'खरनिफ्राय आङो फैनायखौ आं जोबोद खुसि। आरो गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि गैयै मानसिफोर आरो बेमार आजाराव गोलैनाय मानसिफोर दिनै गोबां दङ। दिनै मालाबानि समाव आंनि न'आव न' बुंलायनाय आंनाव थाङो। मालाबा समाव आंनि बेक्तिगत आं दिनै सहाय होनाय हिसाबै आं मालाबानि समाव आं सहाय होजोबनोबो हाया। अब्लाबो दिनै जाय आदैनि न'खर, बे न'खरखौ नुनानै आरो बिनि अबस्थाखौ खोनानानै आंनि गोसोआव ओरैबायदि गाबखांनाय फैदों, माने बुंनो हाया आं आंनि खुगानिफ्राय बे रावखौ। दिनै आं बेनिखायनो खावलायदों, आंनि बुंनायखौ रायजो राजाफ्रा खोनागोन आरो नुगोनबो, निउसाव नुगोन। बेनिखायनो थाइसे थाइनैब्लाबो गथ'नि 15 बोसोर सासे उन्दै गथ' बिनि लाइफखौ दानानै होनो थाखाय, बिनि जि थांखि, बे थांखियाव सहैनो थाखाय बिथांनो जाहाथे सहाय आरो सहायताखौ होगोन होननानै आं रायजो राजानिसिम आसा थाबाय आरो बे खावलायनायखौ जाहाथे रायजो राजाफ्रा फेलें खालामनाय नङा होननानै आङो आसा दङ। आरो जाय बिथांमोना बे अनसुंथाइ हरगोन, बिथांमोना कमेन्टनि गेजेरजों फाथायनो हागोन, जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो नोंसिनि सहाय होनायजों सोरबा गोसो दुंनानै आरो बेनिबो बांसिन जाहाथे बेमार आजार गोबां मानसिफ्रा जाहाथे हामजानायखौ मोनो, आं बेखौ खावलायनाय थाबाय रायजोनिसिम। जानायाथ' बोसोरसे बारबाय। दिनै बे गथ'आ माने मोदोम बुनाय जाजेनखादोंमोन फार्स्टनिफ्रायनो। दा माने आङो बै काजलगाव सिभिलावनो लाबोखादों सिगां। दा लाबोनानै सिगां माने माबा खालामजोब्बाय गासिबो, माने बिसोरो ब्लाड टेस्ट गासिबो खालामबाय, माने पेसाब रिपर्ट बाव हायियाव आरो माने लवार आसामाव आरो माने थिनहरबावबाय। हजोंनिफ्राय माने बै माने रिपर्टखौ लाबोनोसैबा डक्टरा माने लानानै फैनानै आंनो देखायफैनानै डक्टरनो आं बे रिपर्टखौ दिन्थिफैबाय। दा बुंबाय किडनि गेम माबासो माने फैबाय माने रिपर्टआव, दा बेहाय जानाय नंले, डाइरेक्ट गुवाहाटियाव लांदो आरो नङाबा बरपेटा मेडिकेल कलेजाव, नङाबा माने बे खाथि खाला जेरावबो हानाय नंला होननानै बुंदोंमोन आरोखि डक्टरा काजलगावनिया। दा आङो दा बे गथ'निनो गारजेन जानायलाय दिनै बे गथ'खौ आङो फाहामबाबो हायियाव दिनै आंहाथ' दिनै थानायानो आं मालायनि हायावसो थानानै दङ, न'बो गैया आंहा, हाबो सिखाबसेबो गैया। दिनै आङो उफाय गैयिखाय दिनै नैबे बामोनगावनि दिनै आंनिनो दिनै आदैखौनो जोङो दिनै किसर सारनाव आङो माने फैनाय जादों। फैनानै आं एसे आस्रयखौ आं माने लाहैदों। लाहैनानै दिनै बे बिथाङा दिनै आंजों माने फुरा माबानानै बेनियावनो आं ओंखाम जानानैबो फैबाय। फैनानै दिनै माने आंजोंनो लोगोसे फैफाबाय, लाबोफाबाय गावनि गारिजोंनो। दिनै फैनानै नायफैबाय, दिनै माने गथ'नि अबस्थाखौबो नायबाय, माखौबो नायबाय। दा माबानानै दा बेखौनो माने गावनो हाजासेखौ गावबो माने सहायखौ होनो होननानै गावनो सिखार जाबाय। दा गावबो सहाजोबिखौ दा नै दा माने खाथि खालानि बा दाब दाब जायगानि माने रायजो राजा बिथांमोननाव दा नै माने बे सहायखौ आङो माने एसे माने अन्नानै होयोबा मोजां जागौमोन आरोखि। नैबेनो आंनि माने बुंनांगौ। आदैनिया न'आ बबेयाव? मा गामि? गामि एड्रेस? गामियाथ' आं थानाया दा बालाजारावनो। ओरैनो अरिजिनेल गामिया मा? अरिजिनाला दादगारि। बेमारि नामा मा नाम? बेमारि नामा? बेमारिया फुलेस्वर समब्लाबारि। नोंथांनि फिसाला ना? औ, आंनि फिसाला। बेसेबां बैसोनि? 15। 15 बोसोर। क्लास 9आव। जिउनि फरायगासिनो आरो ना? फरायगासिनो। नोंथाङा मा नाम? फुलेस्वर समब्लाबारि। ओरैनो सोरबा दैदेनगिरिफोरनाव थांदों नामा? औ, सहायनि नोंथाङा थाखाय? जे सहायनि थाखाय सोर सोरनाव आं थाङामोन? फेरेंगा सारनाव थांदोंमोन। फेरेंगा सारा बुंनायलाय मैया थांदोंमोन आङो। आं फैसाथ' गैथ'वा, सप्तासेनि नैनिसो उनाव खबर लाफिन होननानै बुंदोंमोन। आं बुंबाय, सार गथ'आ प्रेजेन्टआ माने सिरियासथार, दिनै थैसो सोनांगौ होनना बुंदों डक्टरा। दा आं बेनि थाखायनो फैनाय जादोंमोन, एसे थाबैनो खालामबा मोजां जागौमोन सार होननानै। दा बुंदों दाथ' जेबो उफाय गैया, जायखिया सप्तानैसोनि थानानै उनाव खबर लाफिन।